Hello guys, welcome to my YouTube channel. Dayw बार'था जाहैबाय ओमफ्राय 12थाव कापसे फ्रेश सा लोंनोसै आरोना माने मोनसे रुमाव हाबना थाया नालाय आं एकदम बेरायबाय थानाय मानसि मोनसे रुमाव हाबना थाबा एसे बरिं मोनो थ' बेखायनो गावनो साहा फुदुंबाय गाइखेर लाबोनाय लोंखांबाय ओरैबायदि फ्रेश आरो नाय गावनि ब्लगखौनो नायगासिनो दङ टिभियाव मैयानि ब्लग सोर नायाखै नायबानो जाबाय ओरैबायदि मोजां जादों ब्लगा ओमफ्राय नैया जानोसै साहा फुदुंबाय ओमफ्राय साहाखौ लोंनोसै बरियानो बेनिफ्राय आरो बाजार खालामनो ओंखारलांगोन आं लोगोफोर बाजार खालामनांगोन जानो जेबो गैया गासिखौबो लाना फैजोबगोन आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नैया बेयावनो थादो जोङो ओमफ्राय सानग्लास गानबाय नङाबा नानिखा ब्रेवखौ नुयो आरोना सानग्लासदोबा एसे खोबथेना थायो विन्डासाव ओंखारलांसै बे जाबाय गुवाहाटि बेलतला नैयाव सोरबा थाफैबा थाफैनो जागोन लिपिकाखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय इन्स्टा फेसबुक नैया बेखौबो मोजां नुदोंबा हिट नैया बेयाव हाबलायनोसै आङो माइरं साइरं लांनोसै मा मोनो लकेल बेखौ लानोसै आइजं बे आइजं माइरं ओमफ्राय दालि दुला लानोसै न'आव मा मोनो नागिरगासिनो दं दालि दायो माइरंखौल' लानोसै बाखि बाहेरायाव लानोसै र' दायो ओइ मोनसेयाव नायनोसै जाथायथाव मिथा तेल नांगौ दायो नियावबो लाबाय ओमफ्राय इयावबो लादोंमोन आं GNRC सबाव दायो ना लानोसै लकेल नङा नायनोसै निया वाव तो लोकल নহয় না এইটো সব লোকেল এইটো नाथुरा नायदि गिदिर गिदिर सिंगि फवा 150 याव फवासे जानोसै बरियानो बेखिनियावनो 150 बरफाव दोनजोबनाय दायो लाखांबाय ना लकेल दाउसो लागोन सानदोंमोन लकेल दाउखौ दा मोनायाव जासिगोन बरियानो बेखिनिखौ बुङो बेलतला सार्भे गुवाहाटि नोंथांमोना फैबा बे सार्भे बे माबानि कल'नियाव बे कल'नियाव हाबनानै एसे थांबानो मोनो आरो स्करपिअ जि दङ नङा बे खाथियावनो दायो फिसायैनो एसे बाजार खालामबाय ओमफ्राय ट्रलि लाबोबाय बाजार खालामना लाबोबाय दायो बेयो नायगासिनो दङ ओमफ्राय निया बाजारा आंना मा लाबोखो नाय मेगि दाउदै जायोना जाया ओमफ्राय निया रं फिसा सानो थाव बथल ओमफ्राय माइरं 2 किल' लाबोबाय जाबाय ओमफ्राय नायालाय नाथ' गिदिर गैया नाबोथ' दङमोन नाया गोलैनो थाबोबाय दां बाला र' ना दङमोनथ' ना लाबोदों ओमफ्राय निया लकेल होनदो दा नायनोसै जानानै लकेल ना मकेल गरम नांजोब्बाय दायो एसे ड्रननि शट लाबाय ड्रनाबो डिसकानेक्ट जाना बिल्डिं सायावसो लेन्ड जाहैबाय ओरैबायदि बासिलांबाय न'आव बायफ्लेजोबगौमोन दानि मानि बासि दायो लोगोफोर बाजार खालामनायखौ बानायनोसै जेबो गैया नामा बानलु सानलु मोनजाया दा उनावसो जाहैगोन
Usia, baru sana moजां nंखाया आंथ' जानो हागोन नोंसो हागोन हाया थम मोनलायदो ओमफ्राय मेगि दावदै लाबोदो होद आं जायालै गेसआ बाब्रे गिखाया नाजों ओंखामजों जानोसै दा ना फ्राय ना दायो ना संदो खिन्थु बानलुबो गैया सामब्रामबो गैया एख' गैया बिदिनो जानो दा उनावसो बाजार मोजां मोनगोन जिराया तारमाने दा बिराद गोजानाव थांनांगौ बेखायनो थाङासै आं नाया संलायबाय एवलायबाय जानोसै बिनि उनाव नायाबो बारा मोजां नङा बायजोब्बाय ना आंसो रोङाखै बेखौ आं मिथिला आरोना बिराद थाव ओंखारदों ओ मेरे जाने मन दायो नायाबो बायफ्लेजोब्बाय ओमफ्राय नायाबो बायनो रोङाखै बानलु गैयिजों जानोसै दे जादो जाथ'वाखैलाय जासिगोन दैयालाय न'आवथ' डाइनिं गैखाया जोंना इयाव डाइनिंआव जानो मोनदों दे बेनो बहुत दै होनांगोन दै गुदुं दै फुदुंना होनोसै दै गैया बिदि दै गुदुङा जोब्बायनो दै फुदुंना होबाय ओमफ्राय इथिं जाबाय थादो बिन्दासाव मैया फैनायनिफ्राय दुगैयाखै दायो दुगैनोसै बरियानो दै गुदुं फैदोंना फैयाखै नायनो र' दायो एसे हट जाबाय गुदुं फैबाय वाव दायो लोगोफोर फ्रेशनो दुगैखांबाय दै गुदुंजों ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै हिन्जावसो जाबायनो ओंखाम जानोसै बेथ' गुदुङानो दङ गुदुं खालामना आरो जाबाय ओंखामाबो गुदुं बास दायो टिभि नायै एसे रेस्ट लानोसै ओंखाम जानो फ्रेश जाबाय ओमफ्राय बेबायदिनो खेराइ नायगासिनो दङ गाबोननि प्रेक्टिस नायगासिनो गाबोन मोसासिगोन दायो मैया उखैलायबाय मेगि संसिगोननो मालाय बा दाउदै मेगि लाना फैदोंमोन जानोसै दे दायोनिया मेगि बानायना होदो हिन्जाव बानायबाय आं लायदोंमोन दहाय ओमफ्रायनिया मेरि कमनि इन्टारभिउ नायगासिनो दङ मिटिं सोलिगासिनो मेरि कमनि आपका आदालत ना मामोन बे श'आ जागासिनो मेरि मेरिलायनो मेगि नैया मालाय लोगोजों रायलायगासिनो दङ दायो आं बाजार थांसै बहा नियो फरेन ना बहा थायो फैबाथाय फैखादो दे था नों दै आं ताला मारलांनि दे थाब फै ताला मारिलां दायो थासिगोन इयो ओमफ्राय आङो एसे ओंखारलांसै ओइ सक्सखौ महा दोनखो मुजाखौ मुजा गोदान नांगौ न'आव पुरानिफ्रा ओइलाय आं दायो ओंखारलांसै बेखौ मारिना होनोसै दसे बास मोनालायबाय जानो नांबावगोन आरो माय गड बास एसे बाजार खालामहैनोसै दा मोनायाव जानो गारि लांबाय थाला दामाम ट्राफिक बेखायनो खाथि नालाय थाबायनानै थांसै ओंख्रि ओंखारबाय आलु केमान किल' बायद' 30 टका
आलु लांनोसै नैया 30 रुपिस किलो आलु 2 किलो लाबाय ओमफ्राय आरो लाबावनिबो एटु কি আছিলে বাইদেউ এইটো লাই না কিমান মুঠা লাই আইसिनावनो 10 টাকা दा फिसा मुथा एक मुठा दियक লাই लानोसै itu 2 मुठा दियक লাই 2 मुठा ini bazar laबाय आङो ओमफ्राय सामब्राम गुफुर लानोर बेनियावबो लानोसै नाया मैया लांदोंमोन गाइखेर दिनैबो लांबावनोसै साहा लोंनो 20 टाका दिवसन रा सब गोथां सबजि लाखाजोब्बाय ओमफ्राय दा इथिं मा मोनो नायनि गारि ट्रेफिक नायनो दायो ने मिक्स फ्रुइट जानोसै गासिबो मोनगोन बोला खबर दा कम केरि 20 टाका प्लेट नाया दायो बाजार साजार खालामबाय नै मोननिया जानाय मिक्स फ्रुइट ओमफ्राय बे जाबाय बारफ मिक्सार बेखौ लाबोबाय गाइखेर बाखिफोरो ब्रकलि मामाकलि सब आलु सामब्राम गुफुर गोजा सब लाबोबाय बेखौ दसेयाव दोनसै साबायगावनो थांसै बेखौ लांना जाहोनोसै रावनोबो कलावनो बिजि मिक्स फ्रुट जानोबा या बरिया बिराद गोथाव खिन्थु सो बिदिब्ला दिनैनि ब्लगा एसेनोसै थेंक इउ सो माच एन्ड गुड नाइट बयनिसिमबो आरो गाबोननि ब्लगाव नोंथांखौ लोगो मोनगोन थ' दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट